बेनो एम.पि 5 नं लकसभा समस्तिया एसटी रिजार्भ एसटीफोरनि थाखायनोखा बियो। दा बे एसटी रिजार्भआव दिनै नंखाय नकल सार्टिफिकेट लानानै नब कुमार सरनिया बिथाङा एम.पि जानानै दङ 9 बोसोर। बिथाङा बर' कसारी होननानै सार्टिफिकेटखौ लादों, नाथाय बिथाङा बर' कसारी नङा, सरनिया कसारी। सासे सरनिया कसारीया खुनुदिनबो एसटी जानो हाया। दिनै बिथांनि प्रेस मिटखौ नुदों, हयथ' रायजो राजाफ्रा बयबो नुदों। बिथाङा बुंदों जे बे बिथांनि सार्टिफिकेटखौ रावबो दाननो हाया, खारन 2019 आव आसाम सरकारनि केबिनेटआव डिसिसन लानानै माने बेखौ पार्लियामेन्टआव फाथायहरदों जे सरनिया कसारीफ्राबो एसटी जानो हायो, नाथाय बहाय कनस्टिटिउसननि राइट गैया होननानै बिथाङा गावनो सिखार जादों। होमबा कनस्टिटिउसननि मोन्थाइ गैयाब्ला बिथांनि जे सार्टिफिकेट बे नकल नंगौना नङा? निस्सय नकल। दिनै बेखौ एम.पि बायदि पस्टखौ बिथाङा 9 बोसोर आवग्रिनानै लाबाय। जे जायगाया ट्राइबेलफोरनिमोन, ट्राइबेल मेनलि बर'निमोन, खारन बे ओनसोलाव बर'आनो बांसिन, जिहेतु बर'फोरनिनो सिटमोन बियो। दा बेखौ आरोबाव जोंनि बे बिटिसि एकर्डआव 6 सिडिउलनि आधाराव आरोबाव बे राफोदसिनमोन बर'नि सिट हिसाबै। बेखौनो दिनै नब सरनियाया बे सार्टिफिकेट बर' कसारी होननानै थगायनानै लादों। नाथाय बर' कसारीब्ला बिथाङा मानो अबर' संगठन दाखो? प्रश्नआ बेबो। बर'नि हेंथायै, ट्राइबेलनि हेंथायै जेरैबायदि खामानि मावदों बिथाङा, बे मुगैथावना। आरो बेल' नङा, बेजों लोगोसे माखासे नकल सार्टिफिकेट लानानै सरनिया कसारी बिथांमोनहा नकल सार्टिफिकेट लानानै फरायनायनि रिजार्भेसनखौ बिथांमोनहा आवग्रिनानै लादों, साख्रि बाख्रिखौ आवग्रिनानै लादों। माखासे मोन्थाय गोनां जायफोर ट्राइबेलफोर थाखानाय बिथांमोना बिनिफ्राय बन्सित जादों, गोजानाव थानो गोनां जादों। बेफोरनि समान जोङो गोबाव समनिफ्रायनो भुगिबोनांदों। दिनै बियो हाइकर्टआ जे राय होबाय, बियो जोबोद बाख्नायथाव। दा बेखौ जोङो लानो रोंनांगोन। लानो रोङाबा आरो बिदिनो हाइकर्टनि अर्डारा अर्डारलियाव थागोन। गुबैयै नब सरनियानि सार्टिफिकेटआ दानजाखानायाथ' दानजाखासिगोन, गोख्रैनो दानजानांगौ। आरो बिथाङा मास मोनसे जा मोननै जा एम.पि निफ्रायबो दानजानांगौ। एम.पि जिहेतु आयेनाव दंखायो। बे जोंनि बाथ्रा नङा, आंनि बाथ्रा नङा, बेखौ हाइकर्टआनो अर्डार होनाय आरो बे कनस्टिटिउसननि भारत संबिधाननि खोथाखा। बिदि हिसाबै बिथाङा सानसेनि थाखायब्लाबो दानजानांगौ।